गुवाहाटी बर' एस'सियेसना ओरैबायदि सानदों जे जिथु फैगौ बर' साहित्य सभा जों बेवहाय मोनसे स्टल होनो सानदों आरो जों बेयाव साबायखर होदों बिनि जिथु रिसेपसन कमिटिखौ बिथांमोनखौ जे बिथांमोना जोंनो अननानै मोनसे स्टल होदों आरो बे स्टलाव जों ओरैबायदि खालामनो सानदों जिथु केरियार गाइडेन्स दा केरियार गाइडेन्स होनना बुंनो थाङोब्ला बे जाबाय जोबोद माने गिदिर मोनसे बाथ्रा जे जों दा नुदों जे दा मुलुगाव बुंनो थाङोब्ला जोंनि गथ'फोरा आसामनि गथ'फोर आरो बांसिन बुंनो थाङोब्ला जोंनि जिब्लाक बर' गथ'फोरा जिथु अल इन्डिया जिथु कम्पिटिटिभ एग्जामिनेसन बेफोरो कम्पिटिटिभ एग्जामिनेसनाव जोंनि गथ'फोरा जेरैबायदि दावगानो नांगौ बेबायदि दावगानो हायाखै आरो बुंनो थाङोब्ला जिब्लाक माने हायार एजुकेसन दिनै मेडिकेलानो जा बा दिनै इन्जिनियारिङानो जा बेफोराव जेरैबायदि जोंनि गथ'फोरा दिनै आखा फाखा जानो नांगौ बेबायदि जों नुवाखै बेनि थाखाय जों सानदों मा बेयाव जे सोरबा जुदि इन्जिनियारिं लाइनाव जुदि थांनो जुदि लुबैयोब्ला बा सोरबा जुदि मेडिकेल लाइनाव थांनो लुबैयोब्ला बा सोरबा आर्किटेक्टआनो जा सोरबा एग्रिकालसारानो जा बेफोरबायदियाव जुदि सोरबा जुदि थांनो लुबैयोब्ला बे माबायदि प्रिपारेसन खालामनांगोन मा साबजेक्टनि सायाव बे क्लास 9, 10 बेफोरनिफ्राय बा 11, 12आव बेयाव माने एम्फेसाइज माने होनानै फरायनांगोन बेफोरनि सोमोन्दै जों माने बेयाव बिथांमोनखौ जों मिथिहोनो जों नाजागोन बेवहाय आरो बिनिफ्राय आरो जिथु जों नुबाय दा जिब्लाक माने कम्पिटिटिभ जिब्लाक एग्जामिनेसन जों गुवाहाटी बर' एस'सियेसना थांनाय बोसोरथामानो जाबाय जों इनभल्भ मोनसे खामानियाव जायब्लाक गथ'फोर जिब्लाक माने बर' सेंग्रा सिख्लाफोर APSCयाव जिब्लाका मेइन एग्जामखौ क्लियार खालामदों बिथांमोनखौ जोङो मक टेस्ट जोंनि जेब्ला एक्सपार्ट दङ जोंनि कमिटिनि गेजेराव बा कमिटिनि बाहेरनिफ्रायबो जों लाना फैनानै बेयाव जों मक टेस्ट बिदि खालामदों आरो बेयाव जोबोद बेखौ मोजां होनना बुंजायो जे जों मक टेस्ट होनायनिफ्राय गोबां गथ'फोरा बेयाव सायख'जादों फाइनेलि जों दा बेनिखायनो बेयाव ACS जिब्लाक एग्जामिनेसन सोरबा जुदि होनो सानब्ला बा इन्डियान सिभिल सार्भिस IAS बुंनो थाङोब्ला बेफोरखौ जुदि होनो थाङोब्ला माबायदि प्रिपारेसन खालामनांगौ माबायदि साबजेक्टआव थांना फरायबा बिसोरा सुबिदा मोननो हागौ बा मा धरনের जिब्लाक माने दं जिब्लाक कचिं सेन्टार अल इन्डिया जिब्लाक दं बेफोराव जों बेफोरनि कारनावबो जों बिसोरखौ एसे माने सांग्रां खालामनो कारनाव जों नाजायो आरो मोनसे बाथ्रा जाबाय मा जों दा नुदों जे बर'फोरनि मादाव गोबां गथ'फोर दङ जे जेब्ला मेट्रिक पास खालामाखै बा मेट्रिकखौ हयथ' 3rd डिभिजनाव पास खालामदों बा जेनेबा 12खौबो 3rd डिभिजनाव पास खालामदों ओरैबायदि दा बेफोरबायदि सेंग्रा सिख्लाफोरा माबायदि लाइनाव थांब्ला गावबा गावनि जिथु जिउनि लामाखौ सोरां खालामनाय बा मोजां खालामनाय बिनि सोमोन्दैबो जों एसे बिथांमोनखौ सांग्रां खालामनो कारनाव जों नाजायो जायफ्रा बेहाय मोननो सेलेक्ट मोनगोन बिथांमोननि थाखाय माबा मोनसे हेल्प खामानि मावगोन नामा दा हेल्पखौ दा बे समाव एसे बुंस' हाया खिन्थु मिन वाइल जोङो माने थांनाय बोसोरनि जोङो তেনেকুৱা धरনের जिब्लाक बर' हिन्जावसा बिखेखके सानै बुंनो हायो जे खोब गोरिब न'निफ्राय मेडिकेलाव पास खालामदोंमोन आरोखि मेडिकेलाव सिट मोन्दों खिन्थु मेडिकेलाव एडमिसन लानो थाखा फैसाबो गैया रां रुफा गैया बिनिफ्राय जोंखौ एप्रच खालामदोंमोन खालामनायाव जों एकदम पुरा बिसोरनो एडमिसन ओरैनो जों बेफोरखौ फाइनान्सियेल जों सापर्ट खालामदों बेबायदि खालामदों गेजेर गेजेर आरो नोंथांमोना मिथिगौ कर'नानि समाव इन्डियानि दाब दाब जायगायाव जोंनि बर' गथ'फ्रा जेब्ला बेयाव थांनानै नांथाना दङमोन ना फैनाया ओरैनो थाखा फैसा गैया बेफोरबायदि समावबो जों थाखा फैसा बुथुमनानै बिथांमोनखौ बेयाव लाना फैनायनि जों बेब'स्था खालामदों बेबायदिनो जों सम सम मावो आरोखि बे जे सांघातिक माने सक्तिखालि बा स्ट्रं अर्गेनाइजेसन बे नङा जोंनि अर्गेनाइजेसना बे दा बोसोरथाम जाबाय दायो बोसोरथाम बोसोरब्रै जाबाय जों बिदि नाजायो आरोखि गेजेर गेजेर मोनसे खामानिफोर रायजोनि खामाव फैनाय ओरैबायदि आरोखि फ्रि अफ कस्ट माने टेलेन्ट गोनां स्टुडेन्टस बिथांमोनाथ' मोनगोन जायफ्रा माने थारमाने एसे गुरै थाखोनि बिथांमोनखौ एसे गोजौ थाखोआव फोजौनो थाखाय थारमाने बे गुवाहाटी एक्जेक्टलि जोंनि मेइन माबाया जाबाय नट फाइनान्सियेलि उपाय गैयाबा जों गेजेर गेजेर बेखौबो खालामो खिन्थु मेइनलि बिसोरखौ जिथु स्टार्टिं अबस्थानिफ्राय कारन जिखुनु दा सोरबा जुदि ACS बा सोरबा जुदि IAS फोरखिया जुदि होनो थांब्ला बे क्लास 9, 10निफ्राय मोजाङै प्रिपारेसन खालामाबा बे सम्भब नङा दा बेफोरनि सोमोन्दै जों सांग्रां खालामगोन कारन जोंनि कमिटियावनो दङ रिटायार्ड IAS अफिसार रिटायार्ड ACS अफिसार ओरैबायदि दं তেনেকুৱা ধৰণৰ गोबां इन्जिनियार दं डाक्टार दं ओरैबायदि प्रफेसारबो बहुत दङ ओरैबायदि थ' बेनो आरोखि इमिडियेटलि जों फाइनान्सियेल सापर्ट होनो हायाब्लाबो
जों मरेल सापर्ट बा धरक बिभिन्न धৰণৰ যিবিলাক डाइरेक्टलि इनडाइरेक्टलि हेल्प खालामनो जों नाजागोन आरोखि जों नाजागासिनो दं जों नाजागोन मोनसे एपिल थाबाय जोंनि बे प्रग्रामाव जाहाथे नोंथांमोननि बे प्रग्रामखौ नायनानै जुदि गोबां जिবিলাক माने फरायसा फरायसुलि बिसोरो जुदि फैब्ला बा जायफ्रा फरायनो गारना दं दायो गोबां गथ' दङ दा मेट्रिक पास खालामनो हायाखैबा ओरैबायदि बेफोरो जुदि सेंग्रा सिख्लाफ्रा जुदि फैब्ला जों एसे अन्तत बिथांमोनखौ एसे हेल्प खालामनो जों गुवाहाटि बर' एस'सियेसना ओरैबायदि सानदों जे